हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। स्पेशल SOP एबा इन्सट्राक्शन्स हरदों थार्ड सेमनि एग्जाम जानो गोनां। दा बेनिखायनो जायफोरा BA B.Sc बिकमाव थार्ड सेमाव एग्जाम लिरगोन अनलाइन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनिफ्राय जायफोरा गोदान चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो बेबायदि आपडेट मोनबाय थागोन। दा बेनिफ्राय अनलाइन एग्जामाथ' 19 जुलाइनिफ्राय जागोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्टेप बाय स्टेप नायलांदो मारै हरदों बे नटिसखौ। दा बेनिखायनो जों थांसो फैदो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव। दायो आं गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव फैग्रोबाय। दा बेनो नै लोगोफोर 16 जुलाइआव फैनाय नटिस दा BA B.Sc बिकमाव आरो लोगोसे B.Voc दङ आरो बेनिफ्राय आइडलावबो दङ आरो जायफ्रा आइडलाव एग्जाम लिरगोन नोंथांमोननि थाखायबो। दा बेयाव स्पेशल इन्सट्राक्शन्स हरनाय जादों जे मारै एग्जाम लिरनांगौ। दा बेखौ हरदों कलेज लेभेलाव हरदों। दा जों नायनोसो फैयो नटिसखौ। दायो नटिसखौ आङो लाबोखाबाय नोंथांमोनाबो PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसनाव दङ। दा बेनिफ्राय बुंदों बे नटिसखौ हरनाय जादों स्टुडेन्टफोरनो हराखै बे नटिसखौ हरनाय जादों कलेज लेभेलाव प्रिन्सिपालफोरनो हरनाय जादों। दा बे जाबाय स्पेशल इन्सट्राक्शन्स होनो थिनदों आरो रिगार्डिं माने जायफोर माने TDC थार्ड सेमाव एग्जाम लिरगोन बिनि सायाव कलेज लेभेलखौ नटिस होनो थिनदों जे बुंदों लोगोफोर आपकामिं एग्जाम थार्ड सेमनि थाखाय कलेज लेभेलनिफ्राय जाहाथे इन्सट्राक्शन्सखौ मोजां होयो आरो स्टुडेन्टफोरा फल' खालामो बेखौनो हरनाय जादों आरो लोगोसे बेखौ मोजाङै फल' खालामबासो स्मुथलि माने एग्जाम होनो हागोन नालाय स्टुडेन्टफोरा बेनि सायावनो नटिसखौ हरनाय जादों। दा मानि थाखाय हरदों नायदो नोंथांमोना। दा नाम्बार 1आव बुंदों दा बेयाव दङ कलेज लेभेलखौ मबाइल नाम्बार होनो थिनदों हेल्पलाइन नाम्बार होनो थिनदों जाहाथे सासे स्टुडेन्टआ प्रब्लेम जायोबा कन्टेक्ट खालामनो हायो। दा बेनि सायावनो हरनाय जादों नोंथांमोना एबार कन्टेक्ट नाम्बार मोनसिगोन। सिगाङाव जुदि मोनाखैमोनब्लाबो एबार मोनसिगोन नोंथांमोना कल खालामनानै रायलायहरनो हागोन जुदि प्रब्लेम जादोंबा। दा बेखौ आं क्लियार खालामबाय। दा नेक्स्टआव दङ नाम्बार 2आव। बे नाम्बार 2आव बुंदों लोगोफोर कलेज लेभेलखौ एरेन्ज खालामना होदों जे SOP एबा इन्सट्राक्शन्सखौ मोजां होनांगौ होनना बुंदों जे माबोरै डाउनलड खालामनांगौ आरो माबोरै आपल'ड खालामनांगौ आरो माबोरै PDF फाइल खालामनांगौ बिनि सायाव मोजां गाइडलाइन्स होनो थिनदों। दा बेखौथ' गोबाङा मिथिखाबाय मारै खालामनांगौ सिगांनि भिडिअफ्राव नुनानै। दा बे जाबाय। दा नेक्स्टआव फैबाय आरोबाव 3 नाम्बार 3आव दङ लोगोफोर बेनो जाबाय जुदि सोरबाफोर जुदि फेल जायोबा एबा एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनायाव फेल जायोबा नोंथांमोना बेखौ मा खालामनांगौना कलेजनि थाखाय इमेल ID दं नालाय दा कलेजआ जिथु इमेल ID होगोन एबा होनांगौ होनना बुंदों कलेज लेभेलनिफ्राय इमेल ID माने प्रभाइड खालामनांगौ आरो कलेज लेभेला इमेल ID होथारनांगोन एबार जाहाथे जुदि प्रब्लेम जायोबा जुदि नोंना प्रब्लेम जायोबा नैबे इमेल ID आव सेन्ड खालामनो हागोन एन्सार स्क्रिप्टखौ। नाथाय बेयावबो कन्डिसन दङ बेनो जाबाय जेब्ला एग्जाम लिरगोन जुदि सार्भार डाउन जायोबा बा माबा मोनसे पर्टेलाव प्रब्लेम जायोबा बेखौ स्क्रिनशट खालामना लाथारनांगौनो अब्लासो नोंथांमोना माने बेखौ हागोन आरो नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामगोन। थ' बुजिबाय जानांगौ जुदि प्रब्लेम जायोबा स्क्रिनशट खालामना लाथारदो अब्लासो नोंथांमोनखौ माने एक्सेप्ट खालामगोन आरो प्रुफ थानांगोन आरो। दा उइदाउट प्रुफ नोंथांमोना बेयाव हानाय नङा नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना ट्राइ खालामथारनांगोन। नोंथांमोना हायाब्लाबो ट्राइ खालामनांगोन आरो साबमिट खालामनो जुदि हाथाराब्ला बेखौ स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय कलेजनि इमेल ID आव सेन्ड खालामदो। दा बेखौनो बेयाव बुंदों गाइडलाइन्सआ बे एखेयानोमोन सिगाङाव फैनाय नाथाय बेखौ कलेज लेभेलनिफ्राय हरनाय जादों आरो जाहाथे जेबो प्रब्लेम जाया नेक्स्टआव। दा बेनिफ्राय गाहायाव दंबावो नटिस दा बेनो लोगोफोर इन्सट्राक्शन्सआ बेनो आपकामिं एग्जामनि थाखाय। दा बेनो लोगोफोर सिगांनि जिथु होदोंमोन ना गोदानै गाइडलाइन्स बे एखेयानो दङ बेनो जाबाय A4 साइजआव एन्सार स्क्रिप्टखौ नोंथांमोना A4 साइज खालामनांगौ आरो बेनिफ्राय बेयाव ब्लेक एन्ड व्हाइट नोंथांमोना स्केन खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयावनो लिरनानै आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय PDF फाइल खालामनांगोन सिंगल PDF फाइल खालामनांगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौनो गासैबो पेजावनो नाम्बार होलांखानांगोन 1 2 3 बेनिफ्राय आरो पेजेसआ 10 पेजेसल' हागोन बारा हानाय नङा बिनिफ्राय आरो डकुमेन्ट साइजआ 5 MB नि बारा जानो मोना होनना बुंदों खम खालामनांगौ। दा नाम्बार 4आ बुंनाय बादिब्ला बुंदों जे पर्टेलनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बा बुजिनो हागोन होनना बुंदों आरो माबोरै डाउनलड खालामनांगौ माबोरै स्केन खालामनांगौ बेखौथ' मिथिखाबाय। बेनिफ्राय बुंदों जे नोंथांमोना जेब्ला स्केन खालामगोन अब्ला मोजाङै लानांगौनो केमेराखौ प्रपारलि लानांगौनो अब्ला माने साइजआ खम जायोनो। दा बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय 10 नोंथांमोना पेजेस लायोबा नोंथांमोना 2 MB नि सायावनो 2 MB गाहामावनो जायो होनना बुंदों। दा बेनिखायनो जेब्ला केमेरा खेबगोना मोजाङै लाबानो जाबाय जाहाथे MB आ खम जायो आरो जों मिथिखायो लोगोफोर केमेराखौ जुदि उल्थां फाल्थां लायोबा मोजां लायाबा MB आ बारा जायो आरो मोजां लाथारोबा MB बारा जायोबा मोजाङै बोरैबा लाबा खम जायो। दा बेफोरबायदि माखासे टेकनिकेल दङ नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबानो जाबाय MB आ खम जायो आरो बोरैबा लायोबा बेखौ नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामना लानो थिनदों आरो। दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा बेनिफ्राय एन्सार स्क्रिप्ट आपल'ड खालामनाया नोंथांमोनाथ' टाइमखौ मिथिखायो लोगोफोर नोंथांमोना कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनोब्ला 30 मिनिट सिगां नोंथांमोना एग्जामनि सिगां बेखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो एग्जाम जोबनाय लोगो 30 मिनिट्स उनावनो नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन 1 आवार होनाय जादोंमोन आरो एडिसनेल 30 मिनिट्स होनाय जादों आरो बेखिनियावबो जुदि आपल'ड खालामनो हायाबा नोंथांमोना मा खालामनांगौ स्क्रिनशट खालामना लाथारदो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ कलेज लेभेलाव सेन्ड खालामनो हागोन।
दा लगिन खालामनाया मबाइल नाम्बार बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थजोंनो हागोन थ' बेखौ मिथिखाबाय स' बेनिसिम लोगोफोर आपडेटआ दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय TDC फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा आगष्टनिफ्राय जागोन आगष्टनि फार्स्ट उइकनिफ्रायनो जागोन होनना बुंदोंमोन डेटखौ होआखै जेब्ला फैगोन नोंथांमोना मोनगोन आरो स' लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय